खुलुमबाय लोगोफोर आंनि संनाय जानाय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ गोबां बिबुगानि महर लानानै गोसो गोरबोनिफ्राय स्राय बरायहरलाय बारखि लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना थामने लाराखाय जोंखौ नायनानै मिथिखाबाय जानो हागौ एसेबाबो जों मानि बागै दिनै भिडिअ खालामदों ओमफ्राय नोंथांमोना नुदोंना माबायाव थामनेलाव मा होनो एक्सनि महर लानायनि थाखाय हwnjaokwo हरखाहरदोंनो बेसेबां फैदों बाथ्रानि मिथिया जायखिजाया आं फट'खौ मोननायखाय ओरैनो थामनेलाव फिसा होनानै होबाय ओमफ्राय माबाफोर गोरोन्थि जायोबायदि गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय ओमफ्राय मा होनो आंबो मानसिखौ सेयार खालामनायखौसो खालामदों आरो लोगोफोर ओमफ्राय जारलासो आरोखि दानि दिनाव एकदम संसार जानांगौआबो गोरलै नंला एसे सानखा हखा नुखा खोनाखासो थांनांसिगोन मा होनोमोनलाय हौवाफोराव आरो जोंहाबो बिजामादै मोननो लागा मेरला दं नालाय एसे सानखा हखासो हरनांसिगोन आरो बोरैबाफोर गोसोफोरनि एक्सफोरनि महरफोर लाबोनायबा बे गान खाथिनिखौसो नायनानै हरबायसोमोन बारा गोजानफोरनिबाथाय जानाय नंला आरो एसे गोजानाव हरनो गिनांसिगोनसो एकदम जुगानो ओरैबायदि जाबाय मा होनबावनो आरो सोर एखमबा ओरैबायदि एखमबा ओरैबायदि एखमबा एकदम हाबा जाखानाय बुरैयानो बिजामादै मोनहाङानो हौवा माहाजोन मोनखाबाबो गारनानै थानाय जेरै मा होनोमोनलाय आब' फैसालि मान सनमान होननानैसो बुंबावबाय आं आब' फैसालि बिथाङाबोथ' मान बावनो आरो बिथाङाबोथ' गोबां साराय जाखादों नोंथाङाथ' मिथिखागौ आंथ' ओरैनो सटा मटासो एसे चेनेलाबो ओमफ्राय आङो बे भिडिअनि बागै बेखौनो बुंबायदि जेनेबा मा जारला बोरै एक्सनि महर लानायखौ एसे मिनिथावना जाबाय आरोखि बे माबाया मा होनो बे माबाया मा होनोमोनलाय बे काहानिया आरोखि एसे मिनिथावना जाबाय आरोखि बोरै जारलासो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनोबा नायलांबाय थादो आरो जोंनि सोरबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो ओमफ्राय मा होनो दिनैनि ब्लगानो जाहैबाय मा देखायनो हायो एसे देखायलांसै ओमफ्राय नोंथांमोननो बे थामनेलाव होनाय बिथांमोननि मा होनो फट'खौ मोननानै थामनेलाव होनायनि बागै एसे बुंबाय ओमफ्राय एसे मा होनो सिन्था खालामनानै बुंबाय आरो आं मा होनो फिसाबोथ' बिजामादै मोननो दं नालाय लागा नुखा खोनाखा खाथियाव हरनांसिगोन आरो गिनांगौ जाबायहाय लोगोफोर जारलासो हिनजावफोरखौबाबो हौवाफोरखौबाबो आरो दानि दिनाव हौवाजों हिनजावजोंबाबो फोथायलायनो हायि गोब्राबसो जाबाय गावनि हिनजावखौ माबोरै फोथायनो बे आब' फैसालिखौसो सानदोंमोन बेफोरबायदि जागोन होननानै ना एफा हौवायाथ' हेन्डसाम खामोनहाय गुमैयाबो ओमफ्राय बोरै बेबायदि जाखो हेन्डसाम नङामोनबाबो गारना खारजागौमोन आरो माहाजोन नङाबाबो गारना खारजागौमोन थाखा फैसा गैया मा गैया बेफोरबायदि बुंनाय मोनसे खोथा फैयोमोन आरो हेन्डसामबो थाखाबो दं फैसाबो दं न'खरावबो गोनांखामोन ओमफ्राय माथो होनो आरो अब्ला लोगोफोर नायलांबाय थादो माबाफोर गोरोन्थि जाबायबा निमाहा होदो ओमफ्राय मा देखायनो हायो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना दाख्लै खनसे अमा फिसा देखायनायखौनो आं देखायनाय जायाखैना दिनै नायदो आरो आंनि अमा फिसाया बेसे देरखो आंनि अमा टेक्टुका बेसे देरखो नायनाय फुंनिफ्रायनो जानाय लोंनाय स्टार्ट जागायबाय मा ओंख्रि होनोब्ला माथिगालदाबजों आलु ओमफ्राय मा होनोमोनलाय फाथो फाजा एवनोसै आरो आङो आलुखौ एवना लाग्रोनानै बे आलुआ मोनबासो आङो माथिगालदाबखौ होयो आरो मगा दुन्दिया होनाय बायदि नङाबा जोंना माबाया आइदि खुन्दिया जानो बायो माबाखौ मा होनो दोलो गेलेबाथाय जानो बायो आरो ओमफ्राय लोगोफोर जा हेन्दलुमनि जि दागासिनो ओमफ्राय दाख्लैनो देखायखादों आङो ओमफ्राय बे हेन्दलुमनि जि दानाया दाख्लै बेलेगनि न'आवसोमोन ओमफ्राय दिनै आङो न'आव देखायगोन आरो थारमाने न'आव लाबोफिनबाय बिस्राबो जि सोंदोंमोन नालाय ओमफ्राय दिगदार जानानै आङो न'आवनो बे मेचिन मोनबोनायखौनो आङो फाहामनानै दा बेयाव बहायबाय आरो ओमफ्राय दानोबो मोजां जादों ओमफ्राय थाब मोननायासो बारा मोजां नङा मोननाय नालाय आरो माथो होनबावनो आरो लोगोफोर आरो बुरजा नालाय ओंखायनो बोरैबाबो जायो बुरजा बानायनाय नालाय गंसे गंनैफोर मालाय बिसोर फाननो बानायनायफ्रा आलादा ओमफ्राय बारा मोजां नङा आरो थारा ओमफ्राय आङो बिजावजालिनिया जिखौनो दाखायो नालाय बे बिजावजालिनि जिखौनो लायनानै बहायबाय आरो मेमब्रां मेमसि जायब्रें जायसि ओंखारलायबाय नै लोगोफोरजों आदंगारि सिख्लाफ्रा जि दानो ओमफ्राय बिथाङा दासिगोन बे हेन्दलुमनिखौ नै बिहु फालिया आरो जोंनाव लाबोनानै बिदि अफिस जाबाय बैयाव जालायनांगौमोन ओमफ्राय मिसिननिखौथ' बहायनाय जायाखैना लोगोफोर बिनि थाखायनो बे ससेयावनो माबाबाय आरो आलायबाय ओमफ्राय एकदम बेफोरनि बुस्थुफ्राथ' बेयाव देनांगौ बुस्थुखौथ' बायजोबखानायसै ओमफ्राय नैबेखौ ओरैनो होनानै होबाय बिदिनो दानोसै होननानै ओमफ्राय आंनि अमाया आरो लोगोफोर ओमफ्राय नै हेक्स लादों आं र' मानि थाखाय लादों नोंथांमोना नायबायल'थ' ओमफ्राय नै लोगोफोर आंनि अमाया लुद्रु लाद्रा देरहांजोब्बाय बेस्राफोर ओइ नै सैमाजों मासे गेलेगासिनो आरोखि अबस्था गैयै गेले आयु नायनाय लोगोफोर माखौ जादों थैखागोनहाय सैमाजों माबायदि गेलेदों आयु अबस्था गैया आरोखि अमायानो माबायदि खाराब दंबा बिसोरो सैमाया बिदि मोजांसो मोनबावबाय आंहा मानैबो बुन्दि ओमफ्राय सैमाया बुन्दा आरो जारलासो माबायदि गेलेगासिनो सैमाजों बे मानैबो माबानो अमाया बुन्दि ओमफ्राय बे माब्रैया बुन्दा आरो लोगोफोर मालाय आंना सुवामिया बेस्थ'यैनो गेट होदों ओमफ्राय आं गरखा हास'नो थिनबाय हास'नानै होनासै लोगोफोर ओमफ्राय उफाय गैला नैबे हेक्स लानायनि जाहोनानो जाहैबाय बेखौ हास'नांगौ आरो ओमफ्राय गगे गगे हास'नोसै आं अबाव दोनबावनांगौ जाखो गगे गगे जखा लानानैसो हास'नांगोन ना
ayo gotoa, ayo gotoa. Aku kayak enggak. Angni hasaneko zaya मोननानै ini फाहामनानै हैबावबाय आं गरखाखौ हासुखांबायमोन ओमफ्राय गरखानि बे गुदुं थायोना मोननै बेखौ बे हासुना होबाय आरो ओमफ्राय बे हासुनाय समावनो नाम्बार जि सुना लानोसै होननानै आङो जिखौबो सुनानै लाबाय एकदम नाम्बार आरोखि नाम्बार नङाबानो खामानियानो जाया ओमफ्राय नै ओरै आंना अमाया लुद्रु लाद्रा बारियाव माबायदि गेलेगासिनो लोगोफोर नै एकदम जाया ओरैबो जाया खामानि जाबलायनाय खामानि बिनि गेजेरजोंनो नोंथांमोननो सम एसे देखायलांनो जायो आंनि सा लानानै रेडि आरोखि आं दा थाबायगासिनो लामा थारमाने बिजाब जालिनि बारिखौ फोसाबदों हाजिरा लादों आरो गथ' सेंग्रा गथ'फोर देरफुनाय गाज्लाफोर आरो मा होनो जों गामिनि सेंग्राफोरथ' ओरैनो थाखाया नोंथांमोननो आं खोन्थाबाय थाखायो भिडिअआव जों गामिनि सेंग्राफ्रा बिदि ओरैनो थाया फांफुंनो मा होनो मालाय समजों लोगोसे मावलाङो आरो बिमा बिफानाव दाखाय बिस्लाय हाजिरा खामला एसे एनै मावनानै फैसा सोनो मोननायानो गस्ला गाननो मोननायानो बैसागुनि एसे देलायग्रा बायनो मोननायानो बहानि होननानै मावो आरो लोगोफोरनो दा बिसोरनो सा लांनो नागिरदों आङो थारमाने लामा थाबायगासिनो मोनथारसिगोनबो बारा गोजान नङा आरो बारिया नै फैयै मोनफैबाय होमबा बारियाव नैबे बारिनि जाबोरखौबो थारुनखौनो बुथुमनानै लांनांगौ बिथांमोनखौनो लांनो होगोन आं बारिनि जाबोरखौबो आरो गारजाया लोगोफोर जाबोर जुबोरबाबो थारुन गायनायाव एबार मानसि माबा साबा माबा सोरबा थोजोबगोन खोजोमा बिदैयानो नै मा बुस्थु हा एन्जर आयौ एफा गिदिर हर आं बायनोसै हरदो आं बायनोसै नोंसोर बारनायनिया मोनजाबाय थाखायो जा गिदिर एन्जर मोनदों नै लोगोफोर ओमफ्राय खोजोमा बिदैबो होनगासिनो ओमफ्राय खोजोमा बिदैखौ आंबो मोनबा नांगौमोनलै मोनजायाखै एबार बोसोराव ए मेरला दं खोजोमा बाहाया मेरला दं ना मा होनदों सोर ओमफ्राय बेखौ फानोबा हरदो आंनो है जोंनाव एवहैनोसै आं दरनै मोनजाबानो जागोन जा गिदिर एन्जरखा आयौ एन्जर आरो खोजोमा एकदम हानगासिनो मालाय एन्जरा जि गिदिर बिदि गिदिर एन्जरखौसो जानांगौहाय जायोबा बोरो रायजोफ्रालाय बोरो जि स्रां साफा जाखाबाय आरोखि बारिया अयथासार मोजां जाबाय बियो जारियाबो नायदो नै भिडिअनि गेजेरजोंनो नुथारासैना नोंहा जोंनि माने नोंनि बारिखौ नै जि स्रां जाबाय ओइसिम आरो नै गय फिथाइयाबो गय बागानाबो फानखाबाय गय फिथाइखौ ज' फानदों बिजाब जालिनिबाबो आरो बोरो बबे खनायाव दङ जा गोजानावसो खोमा आयु ओमफ्राय बे जाबोरखौ रोगानाया फुङाव नङाबा जाया आरो मा होनो बेलासियावबाथाय सेम रानजोबो ना अयथासार गय दुनायखौबो सिरनानै दङ अबेथिं होनदों आयु अबेयाव जावैसो गानथिया नै साया बोरै दङ माबोरै गाबज्रिबाबो सेङाहाय मोनलोंनाय नङाबा आंजों मेथाइखौनो लायनो बानानै लायासै आं ओमफ्राय खामानिया बोरैबायदि फिरना लोगोफोर ओंखायनो जाला आरो ओमफ्राय आं दिनै सिखारनाया एसे लेट सिखारदों 6टायावसो सिखारदों ना 5टायाव सिखारबाथाय खामानियानो जाया जै 5टायाव सिखारला लाजाखाला आरो खामानिया थारमाने खामानियाथ' मा भगबान बेदरफ्राव गुलायबावबाय दाबायदि बोथोराव बेबायदि ओंखारनायनि दिन एकदम बोरैबा आखाइ जाबाय बोथोरा आं दिनै मिथिनाय बानानै लायासैलै खामानियानो जाया जा स्रां जाखाबाय गया बायनानै आरामसे गायजोबो आरो ए बे दुंब्ला जोंनिसो बारा इनि हा खालामाबा ओइ रोमै थ्रु ओरै थ्रु दैमा मोनबाय आरो रोमै थ्रु ओरै थ्रु माला जोबगोन दिनै जोबगोनथ' ने ओमफ्राय मा होनो गाबोन आंनो खुनुरुखुम अननानै बै जाबोरखौ रोगाना होदो दे बैनिखौ नै हाजिरा मावग्रा बिथांमोना ओरैनो हरदो बाथाबारिनि गाज्ला सेंग्राफ्रा जों गामिनि सेंग्राफ्रा नुवाखै ओरैनो थाया समजों लोगोसे आरो सानफ्रामबो नङा दा नोङो फाइनाल होदोंमोन फिस' फाइनाल होबावदोंसो बियो ओमफ्राय बैयाबो होनलागोमोन ससे थाथ'लायो आरो नै आंना जावैसो आबाया जावैसो गानथिया बियो आंनि आइदै मैसो अलसिया साहा गोजा लाना फैबाय अलसिया नङा आंनि खामानिखौ नुदों हिनजावफोरनि खामानिखौ मालाबाबो हौवाफ्रा नुखाया बिनिखायनो होनलाय सानसे जागोनलाय होदो बेयाव एसे आखायनो माबा साहा गोलैलायसैयो बैयाव जिबौ गोरान बिराद गियो बे बुस्थुखौ
एसे लोंनो बेसेखौ आं लोंसै खामब्रलायनायनि आयु नै माबाबावबायसो थाम्फै बारसोमोलै नाम्बार नाम्बार लानो दिनै मेथाइ बाखि दे गाबोन थाब सिखारना मावफैब्रा हाथार माबा सिखारदों आङो लारि लुरि फिसाफ्रा जानो नै लुद्रु लाद्रा गालाय बुजायनो ओमफ्राय नै फोरबोसो लारि लारि हाबोखाबाय भिडिअ मोनसे आहानिखौ जागोन गिदिरसिनखौ ओमफ्राय आंनिफ्राय बाबानो मोनसे आबैनो मोनसे होनबाखौ गथ'फोर थुथु थाथा नांजोबलाबाय ओमफ्राय ओरै नै फाथो फाजायावनो थाव सेरबाय आं भिडिअ आबैनो मोनसे बिजु बिमानो मोनसे बाबानो मोनसे नाबानो मोनसे जादो बाबानो मोनसे नोंहालाय अबाव जागोन आंखौ नाय बेखौ रिजुमानो होदो बाबानो होदो बाबानो मोनसे नों मोनसे जादो हर नाय बै गिजारनिखौ हर गिजारनिखौ जाथां आबैया मोनसे हरदों होनबा आंलाय मोनसे आबैबावो नै बेखौ लांदो नों नों जाखानायसो आं जानायसो ने दे दिबाय नों ससे जानायखौ जानायखौ बाजि हिसाबहाय आयो जाना खोन्थालाय खनसे जाना खोन्थालाय होनदों बिदि सोलाय नामा माबानिखौ रानि बाब गावदांथ्रि सिख्ला आंनि फिसाजो ने गोथाव अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो फोजोबबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा गोजोननाय थाबाय